जिंदाबाद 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 प्रकाश मुद्रा नेता जिंदाबाद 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 जय बीपीएफ दे जय बीपीएफ दे बीपीएफ लॉन्ग लेफ्ट बीपीएफ लॉन्ग लेफ्ट प्रॉब्लम चंद जिंदाबाद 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 प्रकाश मुद्रा जिंदाबाद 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 आरो बीजेपी खालामनाय जोंनि ओनसोलनि बिसेसकरि दबिल गावंगुआ जे गामिफोरनि जोंनिनो बर' आरो आदिबासि सम्प्रदायनि आइ आफा रायजो राजाफ्रा दिनैहाय गावबागाव हान्जाखौ गारनानै बिपिएफ दोलोआव जइन जाबाय आरो बे ओनसोलाव दिनैहाय बिथांमोन जइन जानायनि उनाव जोंनि बिपिएफ हान्जायानो बयनिख्रुइबो गोहोगोरासिन मोनसे बिथा थानाय हान्जा हिसाबै जोङो बेवहाय गसंथानो हाबाय। बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा बिपिएफ हान्जाखौनो बयबो गोसो मोदोम जिउ होनानै बजबनानै लाबाय। बेवहाय गुबुन हान्जाफोरनि खुनु गोहोम गोग्लैनाय बे ओनसोल हिसाबै दिनैनिफ्राय गैला। बे गासैबो जोंनि बिपिएफ हान्जानि मोनसे गोख्रों गोहोम गोग्लैनाय ओनसोल जाबाय आरो रायजो राजाफ्रा जायफ्रा दिनै फैदों गासैबो बाथ्रा खोथाफोरखौ बुजिनानै स्पष्ट बिथांमोनहा हमदांजोबनो हानानै जोंनि हान्जायाव बाहागो लाफैदों। फैगौ 2025नि जानो गोनां बिसायख'थियाव बिपिएफ हान्जायावनो हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय सरकार बानायनो हानाय बे गासैबो पिक्चारखौ नुजोबनानै जोंनि दुलाराय बिटिसि ओनसोलनि समस्त जाति जनगोष्ठीनि आइ आफा रायजो राजाफ्रा हारसायानो होन बर'आनो होन दिनै बिपिएफ हान्जायाव बयबो लैहोर लैहोर बाहागो लाफैदों आरो बेबायदि बिपिएफ हान्जायाव गुबुन हान्जानिफ्राय फैनाय जइन जानाय बे हाबाफारिया कन्टिनिउ जाबाय थागोन। दा जोङो स्पष्ट भाबै बुंनो हायो दिनैनि दिनाव बिजेपि आरो इउपिपिएलआ जिहेतु बिथांमोना आलदा आलदायै गेलेनायनि मोनसे फोसावबाय आरो आलदा आलदायै गेलेनायनि बे फोसावनायनि उनाव मानसिफोरनि गेजेराव मोनसे सानखांनाया फैदों जे इउपिपिएलआ दिनै बिजेपिजों जुदि बिथांमोनहा जयै गेलेनाय जायाबा आलदा आलदायै गेलेनांगौ जायोबा इउपिपिएल हान्जानिफ्राय खुनु प्रकारै बिसोरो सानै साथामनि बारा देरहानो हानाय अबस्थायाव गैला आरो बिजेपि हिसाबैबो बिथांमोनहा माने खुब बेसे बारासो देरहानो हानाय नङा। दा बेखायनो बिटिसि ओनसोलाव थांनाय 15 बोसोर बिपिएफनि आमोलाव जेरैबायदि जौगाखांनायनि हाबाफारि बावहाय मावदों आरो आइ आफा रायजो राजाफोरखौ बिपिएफ हान्जानि बै समनि खुंगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव माने जेसेबां मदद होबोदों जेसेबां रायजोफोरनि खामानि मावबोदों बे गासैबो बाथ्रा खोथाफोरखौ गोसोखांहरजोबनानै जोंनि बिटिसि बासि आइ आफा रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिनि दैदेननायावनो बिटिसिखौ बिथांमोनहा सालायहरजानायखौ लुबैदों आरो जों बेनि थाखाय दिनैहाय गोसोआव मोनसे बिराद बोलो मोनखांदों जे बिपिएफआ थारैनो रायजोफोरनि आशीर्बादाव फैबाय थानाय समाव सरकार बानायनो जों हासिगोन आरो रायजो राजाफोरनि गोबाव सम नैबे 5 बोसोर जानोसै इउपिपिएल आरो बिजेपिनि खुंथायनि समावहाय जे मोनसे रायजो राजाफ्रा जौगाखांनाय हाबाफारि बिथांमोनहा नुवाखैमोन, गथ' गथायफ्रा साख्रि बाख्रि मोनाखैमोन, सुजुग सुबिदा बे ओनसोलनि आइ आफा रायजोफ्रा मोनाखैमोन, रायजोफ्रा गोबां मोनसे दुर्जोगाव गोग्लैनानै दंमोन, ओनसोला बायग्रब जिग्रब जानानै दंमोन। बे ओनसोलनि आइ आफा रायजोफ्रा बेनिफ्राय मुक्त मोननो थांगासिनो दं आरो रायजोफोरनि हाबिलासा पुरन जानो थांगासिनो दं आरो बेखौ खालामनांगौबा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफ हान्जानि दारैहायसो सम्भब। बेखौ नुहुरनानै रायजोफ्रा जोंजों दोलै नोगोरै जगदान जाफैनानै दिनै खामानि मावनो सिगांबोनाया जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा, गोग्गाथाव बाथ्रा आरो मोनसे थुलुंगाथाव बाथ्रा। बिपिएफ दोलोआव सानथ्र'हायै नेताफोर दं आरो नेताफोरखौल' लानानै दला थाङा। दलखौ फोथांनानै दोनो होनोबा गाहाय लेभेलाव थानाय गामि ओनसोलाव थानाय साधारन भटार आइ आफा रायजो राजा सादा बुसा रायजो राजाफोरसो। गतिके जेराव रायजो राजाफोर दं बेवहाय माने जेबो गिनांगौ गैया। नेताफ्रा गाव हारसिं नेता जानो हागौ किन्तु नेतायानो गावनो भट देरहानायनि थाखाय थोजासे बियो माने कुनुदिन जानो हाया। नेता होननानै कुनु नेताया गाव हारसिङै भटआव देरहानो हाया आरो नेताया गाव हारसिं कुनुदिन सरकार बानायनो हाया। नेताखौ खालामो रायजोफ्रासो। रायजोफ्रा जेसेदिन थागोन बे नेता जानो हागोन आरो रायजोफ्रा जाय नेताखौ नागारगोन बे कुनुदिनबो नेता जानो हाया। दा जायफ्रा बिपिएफ हान्जाखौ गारनानै थांदों बिथांमोनहा रायजो राजाफोरजों गनायजानाय नेता जानानै थायाखै। बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा नेवसिनानै दङ। दा दिनैनि दिनाव जेसेबां साधारन भटार आइ आफा रायजो राजाफोर दङ बे गामि सिङाव थानाय सादा बुसा आइ आफा रायजो राजाफ्रा बिपिएफ हान्जाखौल' सिनायो। बिपिएफ हान्जा हिसाबै बिथांमोना मोजां मोनो। बेवहाय नेता हिसाबै माने सोरखौबा मोजां मोननाय गाज्रि मोननायनि बाथ्राया दोनथ'बाय, किन्तु पार्टी हिसाबै जिहेतु पार्टीखौ मोजां मोनोखाय
जों बावहाय जायखिजाया बिजाथिखौ फसङा मानो बे बिजाथिफ्रा हानजानि बोलोजों आइ आफा रायजो राजाफोरनि आशीर्बादजों जोङो देरहानो हागोन गतिके बिपिएलनि गोहोआ खुनु गुनै खम नङा आरो बिपिएलनि गोहोआ रायजो राजाफ्रानो बारायना होगासिनो दं रायजोआसो दलनि शक्ति जेराव रायजो दं बाहाय दल दङ आरो जेराव रायजो गैया बाव दल जानो हाया गतिके गणतन्त्र आरो राजनितिक बेबस्थायाव रायजोआनो बयनिख्रुइ शक्तिशालि जिनिससिन आरो बे शक्तिशालि रायजो राजाफ्रा जोंजों जिहेतु दं बेखायनो बिपिएल दलनि शक्तिया बयनिख्रुइबो रासिन जानानै दं मोनसे खोथाया सैथो जोंनो इन्डास्ट्रिखौ नांगौ माने इकनमिक डेभेलपमेन्टनि थाखाय मानसिफोरनि एमप्लयमेन्टनि थाखाय बे ओनसोलनि अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जायगा जायगा इन्डास्ट्रि कलकारखाना कम्पानि गायसननायखौ जों वेलकाम खालामो किन्तु मोनसे खोथाया बे जे रायजो राजाफोरखौ होखारजोबनानै रायजो राजाफोरनि हा हुखौ सेजोबनानै हाग्रा बंग्रा फरेस्ट रिजार्भखौ धंस खालामनानै इन्डास्ट्रि गायसननाया बे मोनसे गिथाव बाथाव हाबाफारि गतिके दिनैहाय पर्बतराव जे जानो थांगासिनो दं बेखौ लानानै ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गिख्रंनाया फैदों ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा गामिफोरखौ होखारनानै रायजो राजाफोरनि हा हुखौ सेनानै हाग्रा बंग्राखौ एवस्रांजोबनानै लांदां खालामनानै प्राकृतिक धंस खालामनानै इनभाइरनमेन्टखौ धंस खालामनानै इन्डास्ट्रि गायसननायखौ जोङो गनायनो हाया होननानै बिथांमोनहा जिहेतु आपत्ति खालामदों आरो बेखौ होबथानायनि राहा लामाखौ लादों दा बेनि गेजेराव दिनैहाय जोंबो अबजार्भ खालामगासिनो दं जोंनि हान्जानिफ्राय जोंबो अबजार्भ खालामगासिनो दं जे रियेलि दानि गभर्नमेन्टआ मा धरननि बिथांमोनहा पद्धति आरो पलिसिनि गेजेरजों इन्डास्ट्रिखौ गायसननो नागिरदों दा बे हिसाबै बेसेबां बुरजा हा हगारनो नागिरदों बबे एलेकाखौ हा हगारनो नागिरदों बिफां लाइफां रायजोफोरनि हा हु न' बां सिफायनानै हगारनो नागिरदों ना खालि जायगाखौ लानानै बिथांमोनहा हा हगारनो नागिरदों माबायदि केटेगरिनि हाखौ हगारनो नागिरदों बेफोर गासैखौबो जोङो स्टाडि खालामगासिनो दङ आरो जोंनिया स्ट्रेट फरवार्ड जोंनि स्टेटआ बे जे रायजो राजाफोरनि सय सम्पति हा हु न' बां सिफायजोबनानै हाग्रा बंग्रा इनभाइरनमेन्टखौ धंस खालामनानै इन्डास्ट्रि गायसननायखौ जों खुनु प्रकारे समर्थन खालामा बेबायदि माखासे जेरावनाखि आइ आफा रायजो राजाफोरखौ होखारनाङा जेरावनाखि आइ आफा रायजो राजाफोरनि न' बां बाया जेरावनाखि आइ आफा रायजो राजाफोरनि हा हु सेनांगौ गैया हाग्रा बंग्रा सिफायनाङा बेबायदि माखासे उदां जायगा नायनानै खालि जायगा नायनानै जुदि इन्डास्ट्रिखौ गायसनोबा जोंहा बेवहाय आपत्ति खालामनांगौ खोथा गैया किन्तु मानसिफोरखौ जालाखार बिलाखार खालामनानै धंस खालामनानै बेबायदि इन्डास्ट्रि गायसननायखौ जोङो गनायनो हाया